हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बर'निनो सासे फावखुंग्रि बिथुराइ ब्रह्म बिथांनि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै। बेनिखायनो नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बिथुराइ ब्रह्म बिथांनि जोनोम जायगायानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव नलबारि होननाय मोनसे गामियाव। बिथाङा न'खराव साबा सोद्रोमाफोर दङ, बिमा बिफा आरो सासे बिदा आरो बिब'। फरायनायनि बेलायाव बिथाङा बुंनाय बायदिब्ला MA फरायगासिनो दं होननानै मोनथिनो मोननाय जादों। बिथांनि बैसोआनो दायो 26 बोसोरसो जाफैबाय। लोगोफोर, बिथुराइ ब्रह्म बिथाङा सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होनाय होनोब्ला बिथाङा 2016 मायथाइयावनो लिंसार बसुमतारीनि गावनो रोजाबनाय मोनसे मिउजिक भिडिअ'आव गिबि खेब फाव खालामजेनदोंमोन। बै समाव बिथां बिथुराइनि बैसोआ 19 बोसोरमोन। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन बिथाङा बयफ्रेन्ड दङना गैया। नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखायो जानांगौ। बिथां बिथुराइ ब्रह्मआ बयफ्रेन्ड दङ आरो बे बयफ्रेन्डखौ बिथाङा गावनो फोरमायनानैबो लाखाबाय। बिथांनि बयफ्रेन्डनि मुङानो जादों लोगोफोर चिरांनि निपु बसुमतारी। नोंथांमोन गोबाङानो सिनायखायो जानांगौ सिंगार निपु बसुमतारी बिथांखौ। लोगोफोर, ससियेल मिडियायाव बिथां बिथुराइ ब्रह्मआ मोनसे इउटुब चेनेल दङ आरो फेसबुक पेजबो दं, लोगोसेनो इन्स्टाग्राम पेजबो दङ। नोंथांमोना सार्च खालामनानै नायोब्लानो नुनो मोनगोन। फरायनायजों लोगोसेनो बिथाङा मोनसे दख'नानि गलाबो होयो आरो बै दख'ना जिब जोमफोरखौ बिथांमोना गोबां जायगायावनो कन्टेक्ट खालामोब्ला डिलिभार खालामनानै हरो। लोगोफोर, फावखुंग्रि बिथुराइ ब्रह्म बिथांनि सोमोन्दै ससे बुथुमनानै मोननाय भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।